खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। फंबायनि गाग्लोबनायाव बिदाया जिउ गोमादों। मानास नेशनेल पार्कखौ दावबायारिफोरनि थाखाय बन्द खालामथ'सिगोन। काछाराव 9.5 कौटि बेसेननि हेर'इनजों लोगोसे सानै फालांगिरि हमजादों। गसाइगावनि बयरालियाव एनडिएफ मित्रजों इउपिपिएलनि गिदिरथार बिसायख'थि फोसावदिं मेल। गसाइगावआव समाज सिबियारि रेभारेन्ड डक्टर समनि सिमां इस्लारिनि खौरां मेल। बाक्सानि निकासियाव हाग्रानि मेथन मोसौनि उदखार, मेथन मोसौनि गाग्लोबनायाव 7 जोखोम। उरिष्यायाव गेस सिलिन्डार बेफ्रुनायाव आसामनि 2 सुबुंनि जिउ खहा। मार्केरिटा दैमायाव जोनोम जागोदान गथ'सानि सह बोखांनो हादों। एचएस आनजादनि फिथाइखौ 10 मेनि सिगां फोसावनो हागौ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जरहाट जिल्लानि मरियनीआव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय जादों। फंबायानि गावनि असे बिदाखौ बुथारदों। मिथिनो हानाय बायदिब्ला फंबाया सिखाजों गाग्लोबनायाव असे बिदाया अबथिरा जिउ गोमादों। मरियनीनि कथालगुरि साहा बागाननि अफिस लाइनाव जादों बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया। दुथां फंबायनि आखायाव जिउ गोमानाय सुबुंखौ रातनु मुन्डा होननानै सिनायथिनो हादों। न' मोखाङावनो सालु मुन्डाया गावनि असे बिदा रातनु मुन्डाखौ सिखाजों दाननानै जिउ फोजोबदों। नाथाय मा जाहोननि थाखाय बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जानो मोनखो बेनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो जायगानि पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै रातनु मुन्डानि गोथै सहखौ बोखांहैयो आरो पस्ट मर्टेम आनजाद नायनो थाखाय दैथायहरो। बेजों लोगोसे सालु मुन्डाखौबो सोंनाय फिननायनि थाखाय पुलिसा जिम्मायाव लायो होननानै सुलुङाव फोरमायदों। मानास नेशनेल पार्कनि गाहाय हाबग्रा गेटखौ दावबायारिफोरनि थाखाय बन्द खालामसिगोन। फैगौ 5 जुन खालारनिफ्राय मानास नेशनेल पार्कनि गाहाय हाबग्रा लामाखौ दावबायारिफोरनि थाखाय बन्द खालामफिनथ'नाय जासिगोन। अखा बोथोर सौफैनायजों लोगोसे हाग्रामायाव थानाय जिब जुनार दावमा दावसानि रैखाथि आरो होबथानानै दोननायनि थाखाय मानासनि गाहाय हाबग्रा लामाखौ बन्द खालामथ'नाय जासिगोन होननानै फोसावदों। गोदानै फोसावफिनागौ मानि बे बिथोना बहाल थागोन। मख'नो गोनांदि बे समनि गेजेराव दावबायारिफोरनि गोसोखौ बोनाय बायदि सिबिथाय जेरै मैदेर साफारि, जिप साफारि, रिभार राफ्टिं बायदिफोराबो बन्द थागोन। ड्राग्सनि हेंथायै काछार पुलिसनि जाफुंसार अपारेशन। सनिबारखालि हराव लखिमपुर आरो धलाई पुलिसा गुबुन जायगायाव आलादायै सिग्रोमनानै 1 केजि 800 ग्राम हेर'इन जब्द खालामदों। बबेखानि जब्द खालामनो हानाय हेर'इननि बेसेना खमैबो 9.5 कौटि रां जागोन होननानै पुलिसा आन्दाज खालामदों। बेजों लोगोसे राजिबुल इस्लाम लस्कर आरो शामिम लस्कर मुंनि 2 सुरां ड्राग्स फालांगिरिखौबो पुलिसा हमनो हादों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय हराव धलाई पुलिसा नाका चेकिं खालामनायाव गंसे बलेर' गारिनि थाव टेंकिनिफ्राय हेर'इनजों आबुं मोन 74 साबोननि बाक्सुखौ जब्द खालामदों आरो बेजों लोगोसे राजिबुल इस्लाम लस्करखौ हमदों। गुबुन फारसे लखिमपुरनि एसडिपिअ पार्थ प्रतिम देवरानि दैदेननायाव बासखान्थि पुलिसा सिग्रोमनायाव गंसे बाइकजों फैनाय शामिम लस्कर मुंनि सुबुंजों लोगोसे मोन 55 साबोननि बाक्सुआव सोनानै लाबोखोमानाय हेर'इनखौ जब्द खालामनो हायो। दिनै बिसायख'थिनि जोबथा फोसावदिं सान। एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनांगौनि थांखिजों दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं दतमा एलएसिनि सिङाव थानाय बयरालियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव हाग्रामा महिलारिखौ गोख्रों रावै थांखिनानै बुंथियो दि थांनाय 17 बोसोर बिपिएफनि सोरखार खुंनायाव बुथारनाय, हिंसा-हिंसि, लांखारनाय, धोन दाबि, हारियारि दाङाबाजि बायदि जाथाया जाफ्लेबाय थादों। दायो इउपिपिएलनि दैदेननायाव बिटिआर सोरखाराव गोजोन सान्थिया फैबाय, जायनि थाखाय बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरा सान्थि गोजोनै थानो हानाय जाबाय आरो बिटिआरआव दाङाबाजि, गावजों गाव हिंसा-हिंसि बायदि जाथाया जाला होननानै बुंथियो।
लोगोसेनो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया गोबां जौखोन्दो भट लानानै देरहासार जागोना रोखासै होननानैबो फोरमायबावदों प्रमद बर'आ। फैगौ 7 मेयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लोब्बा लानानै दिनै गसाइगावनि हाब्रुबिल नेपालपारायाव गावनि थाग्रा खुलियाव मोनसे खौरां मेल हांख्रायो समाज सिबियारि रेभारेन्ड डक्टर समनि सिमां इस्लारिया। लकसभा बिसायख'थियाव सोरनो भट होयोब्ला बर' हारिया माब्रै रैखाथि मोनगोन बिनि फारसे थोंजोङै फोरमायो। लोगोसे जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव थोंजोङै इन्डियान नेशनेल कंग्रेसनि बिजाथि गर्जन मुसाहारिनो आखाइनि सावगारियाव भट होनो थाखाय गासै रायजो राजाफोरखौ खावलायदों। नुनानैबो नुयै बायदि, खोनानानैबो खोनायै बायदि आरो साननो हानो रोंनानैबो रोङै बायदि जाब्ला बर' हारिया अलखदाव गोग्लैगोन होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे दानि लकसभा बिसायख'थियाव रावबो राजखान्थि दाखालाम, नाथाय हारिनि थाखाय गर्जन मुसाहारिनो आखाइनि सावगारियाव भट होनो थोंजोङै खावलायो समाज सिबियारि रेभारेन्ड डक्टर समनि सिमां इस्लारिया। बाक्सा जिल्ला भारत भुटान सिमना ओनसोल बाथाबारि ओनसोलारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय साउलखारा आरो हस्तिनापुर गामियाव हाग्रानि मेथन मोसौआ हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारबोनानै सुबुं थानाय ओनसोलफोराव हाबफैयो आरो बे हाबफैनाय समावनो मेथन मोसौआ 7 सुबुंफोरखौ गाग्लोबनानै जोखोम खालामो। जोखोम जानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ मनु निराला, परशुराम तमला, तन बाहादुर विश्वकर्मा, सियाम थापा आरो राजु सेत्री होननानै मिथिनो मोननाय जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ मसलपुराव थानाय डक्टर रवि बर' सिभिल हस्पिटालसिम दैथायहरनाय जायो। गोब्राबै जोखोम जानाय सियाम थापाखौ गोजौ फाहामथाय होनो गुवाहाटीनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। उरिष्यायाव थानाय टीएमटी रड आरो बार बानायग्रा जायगायाव मोनसे गिख्रंथावै गेस बेफ्रुनायाव आसामनि खामानि मावनो थाहैनाय 2 सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ खहा जादों। बे गिख्रंथाव जाथाया लहा गलि होग्रा जायगायाव जादोंमोन। बेफ्रुनायनि जाहोनाव जिउ गोमानाय 2 सुबुंखौ नगाव जिल्लानि खाथियाथालिनि देबेन बाग्लारि आरो नायफामनि बाबुल दास होननानै सिनायथि होनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गेस बेफ्रुनायनि जाहोनाव आसामनि 2 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसेनो 10 सुबुंफोरा जोखोम जादों। बेनिनो 4 सुबुङा गोब्राब हालोदजों जुजिनांगासिनो दङ होननानै मिथिहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सिगां समावबो बे कम्पानियाव बेबायदि जाथायजों मोगा-मोगि जाखांबायमोन। बे जाथायाव जिउ गोमानाय आसामनि 2 सुबुंनि गोथै सह'खौ न'फारसे दैथायहरनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि 2 नं बाबु फोथार जायगानि मार्केरिटा दैमायाव जोनोम जागोदान गथ'सानि गोथै सह' बोखांनो हादों। बे जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। बेबायदि दुखुनांथाव जाथायनि उनाव सुबुंथिनि सानस्रि दुसिनायखौ नुनो मोनदों। मिथिनो हानाय बायदिब्ला रबिबार फुंनि समाव जेब्ला सासे सुबुङा दैमा बारनानै बिलाइ खनथुमनो थाङो, बे समावनो गोजानानै थानाय सह'खौ नुनो मोननाय जायो। बे खौरांखौ मार्केरिटा पुलिसा मोननायनि उनावनो जाथायसालियाव नुजाथि हैनानै उन्दै गथ'सानि सह'खौ बोखांहोयो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो लाबाय होननानै मिथिहोयो। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ 2024 नि एचएस आनजादखौ 10 मेनि सिगां फोसावना होगोन होननानै फोरमायदों। एएइचएसइसिनि नेहाथारि पुलक पाटगिरिया थाबैनो जायखिजाया समावनो एचएस आनजादनि फिथाइखौ फोसावना होगोन होननानै बुंथियो। बेनि सिगाङावबो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ मेनि सिगां हाप्तायाव होगोन होननानै फोसावनायजों लोगोसेनो बिजोंनि गेजेरजोंबो एसएसएलसी आनजादनि फिथाइखौ थाबैनो फोसावना होनाय जादोंमोन होननानै बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।